Hello everyone, welcome back to my YouTube channel. Angni channel awhai boyko barainai thabai angni goso gorbojों लोगोफोरनि आं मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय हाबानि भिडिअ जागोन बेबो गामियावहाय हाबा जादों नालाय ओमफ्राय बे हाबायाव थांनो नागिरदों आरोना लोगोफोरखौ नेगासिनो माने हाबायाथ' बिथिं थांबाबो सहैयो बैथिं थांबाबो सहैयो नालाय होमबाबो लोगोफोरा इथिं दं नालाय इथिं थांसिगोन आरोना स' बिदिबा लोगोफोर भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेड मोनदोंब्ला नायलांबाय थादो दे बिदिब्ला आं भिडिअखौ स्टार्ट खालामसै माने मा होनो दिनैनि भिडिअ माबायदि जागोन मिथिला आरोना बायो बिराद लानोनो बासोयो मेंनाय मोनसोयो आरो बैसागुनि मेंनायानो खारखायाखै एसे खोथा लोगोफोर जायफोरा आंनि चेनेलावहाय गोदान दासिमबो साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामना गालांदो आरो भिडिअखौ माबायदि मोनदों लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनानै होदो थ' बिदिब्ला लोगोफोर आंजों लोगोसे हाबासिम जोंनि गामिनि हाबाया माबायदि जायो नायदो एसे गामिनि हाबा नालाय एसेबांबोथ' गिदिर नङा गामिनि नै जोंहा थांसै हाबायावहाय गारि फैबावबायसो हाबा दाननायनि भिडिअखौ नुनाय नंला हाबा दाननायनि देखायनो हानाय नंला नोंसोरनो लोगोफोर मानो होनबा जों थांनाया लेट जाबाय दायो रिसेपसनसो जासिगोन गारि फैबाय थागोन ओंखाम जाहैखागोननो ओंखाम जाहैखानोसै आयु गावसोरखौ लानो सानना हाय होनदो नै बिथिं सिख्लाफोरा समायना समायना मालाय जारौ बिनि नामा जाबाय खुंग्रि बावदो माबा निकनेम खुंग्रिया अरिजिनेल दङ अरिजिनेल नेमा बिथिं जाबाय हायनास्रि बावदो हायना नोंनिया स्रि थावदेरबाय दे ने बिथिंनिया जाबाय प्रियंका चोप्रा नङा बिनिया माबासो मा आं मा नागा बिदिलाय नोंखौ मामोन सिखारिसो बिनिया ओमफ्राय आंनिया गैला आंनिया इउटुबार जाहैबायनो उन्दुबायना आदैया लादो नों लाफायथ'दो बिदिबा थुबाय थादो लोगोफोर जोंजों लोगोसे हाबासिम लासै मोनाखै साबायनो मोनबाय
गाखोना थिखोनांगोन आं हागोन हाया गाखोनो बै माइखौ बार बार सोदों बेनिफ्राय जोङो भिडिअ लानो नागिरदों रिल्स बानायनो नागिरदों खोलो खोलो बार बारदों खानायफोरा बिरलाबायदों खस बिरनो नै जाखांनानै Getting